Hai लोगोफोर गुड मर्निं गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ स' बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर नै लोगोफोर हांसोखौ जानोसै साला सिथारनानै सिथारनोसै बुथारनोसै हांसोखौ र' जाम्बिलाय नों इयाव मानो फैखो थां न' थां जा न' थां जल्दि न'आव थां लोगोफोर होनबा हांसोखौ बुथारग्रोनोसै बेनिफ्राय दा देखायसै गोदाबाय दाबो थैबावो आरोखि ना जिबा दाबो गोथाङैनो दं नै बेसारा थैनो बाथारदोंमोन खोमा जाजासिगोन आरो जोंजों दैयानो एसे खमद्राय जाबाय लोगोफोर बेयाव खुना लाग्रोसै मोजाङै ओमफ्राय गोदासै सावनानै दैया एसे खमद्राय जाबाय ओमफ्राय आं बार फुदुंफिननो बाबाय आरो लोगोफोर बेजोंनो खुनोसै खुनुरुखुम फुखांबायानो लोगोफोरनि हांसोखौहाय एसे दंबावो बेफोरखौ फुजोबसै ओमफ्राय गोदानानै संसै आरो जल्दिनो टाइमा बारा जाबाय लोगोफोर लेट जाबाय हांसोआबाथाय थाबखौनो गुनो नागिरा फंबायबो फैनो नागिरदों लोगोफोर न'आवहाय माने बिमायाहाय आंनो फुजानि दख'ना हरदोंनो आरो बेखौनो होफैनो नागिरदों फंबाया स' बिदिबा दाहाय फंबाय सफैबा दख'नाखौहाय माबायदि देखायगोन लोगोफोर नोंसोरनोबो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आं जल्दि गोदानानै संनोसै आरो थाबनो दे होमबा लोगोफोर गोराखा बियो दाना मारै बोखानांगौ जाखो बिदि मारै बोखानांगौ सिखाजों माबादोरा थावआव बार फैदों ओंखामखौनो बांद्राय जायामोन बे दैयावल' मा खनजायोमोन नै हाब्रुआव मारै उखुबाबि हा हाब्रुआव लेथुआ बबेया बे हाब्रुआव ओइ दैयाव मानो उन्दुखो इसोर हाब्रुआवसो उन्दुजोबावदों मासे केसरामि बेलाय आं होनदोंमोन होननानै लोङाखै साहा फुदुंदों जालायबाय थांनो फैफिनो ओमफ्राय खायसे लाफानायामोन माथो खायथाम गाहाम दंनो खुमब्रा हरबागैलै होननाया लांगोन ना मानो सानदों फैदोंमोन 25 खुलिगोन सनालि मोनजों एखे सनालि बेखौ गोदाग्रोबासो माने बेदरा बुरजा ओंखारनो लोगोफोर बेखौ गोदानानै लाग्रोबाय ओमफ्राय गांखंफोरखौ गोदानानै लानोसै फेन्दाफोरखौ बांद्राय रोङा गोदानोबो होमबाबो गोदानोसै बिदिहाय जाबाय जाहैयोना फुरा मेजेमखा बेदरा आरो गेद्रायबायदांहाय बेदरा बांद्राय गिदिरबाथाय बेदरा खम जागोन ना दुर्गा फुजानि हांसो जाबाय जोंहा दिनै हांसो बिमा हरदोंमोन ना दाख्लैयो देखायदोंमोन आं नोंसोरनो बेनो आरो दहाय दाख्लैमोन र' नै आं खामानि मावदों ना आंना आखाइ लेथ्रा बिसोना गोरलैद्रायसो फैबाय जानोसै सालाखौ थैयालाय बोरो दाननि थैया मालाय बावनायाव थांखो नेक्स्ट थांद' दा बायदि फन जाफैगोन बियो र' ना
दानदो एबार बैखौ सै एसे फिसा जासिगोनसोमोन ना बिदै खामा थांनांगोनसो हा औ खामानि दंथ' दे दानस'दोरा दानखावदो जाबाय बेखौ गोदोनांगौ दानखावगोर मारा ओरै दहाय बायदि साइडजों नङालै नों दहाय जेरेखम खिथुखौ ओरै सिदा हादोंमोन ना बिदि हा ओरै साइडजों ला एसे औ बिदि हागोर दे हाथार ओमफ्राय हर फारसेथिंबो बेदरा ओंखारबाय आरो आधा केजियानो जाबायानो ना बारा जागोन नामालै हा एसे बारा जागोन खोमा एसेनो सिम्फुआ जाजोबनाय नङा आरो आधा केजि 100 ग्रामसो बारा जाया बेदर जानोसै दिनै फुजानि हांसो बेदर लोगोफोर आंना हांसो बेदरा खोमसि जाबाय आरो नै मोनबायानो अलमस्ट रेडि हांसो बेदर लोगोफोर बिमा हरनाय दख'नाया बेनो न'आव दानाय आरो नै बेखौनो बिमानि अननायाव मोनबाय ओमफ्राय आं बिमानो बेखौ गिफ्ट हरफिननोसै आं स्टकआवहाय बायनानै दोनदोंमोन आरो बेखौहाय माने फसायदोंमोन आं फसायनाया ओमफ्राय होमबाबो माने बायनानै दोनदोंमोन आरोखिना बेखायनो बिमानो हरसै आङो आंनो बेखौ हरनायनि थाखाय बिमानो बायनायखौ हरफिनसै आरो बिमाया आंनो दानायखौ हरबाय ओमफ्राय बेखौ आं बिमानो हरफिनसै नै लोगोफोर आंना फंबाया थांफिनसै ना न'आव हर थालांनो थिनदोंमोन मैया थालांलानो मालाय थांफिनसैनो खामानि दंनो सेंग्रा मानसि बेरायो मालाय सिख्लाफोरजों मेलायाव बेरायनो थालांलानो दे होमबा लोगोफोर फंबायखौ दोनलांना फैनो र' बास स्टेन्डसिम नै थांगासिनो दङ बास स्टेन्ड मोनसिगोन आरो टाइमा खयथा जाखोथाय 3था जानोसै गारि मोनगोन ना मोनलाथाय मिथिला दिनैथ' 3थाबानो लास्ट बासआ ओमफ्राय एखमबा मोनलाबायोबो बोरैबा लाकिलि मिथिला मोनगोन ना मोना थांनाय नायनोसै होनबा बास स्टेन्डसिम दा ओंखारबोबाथाय रायजाखागोनसो बासआनो दंना गैलाथाय नों मोनगोन ना मोनला फाग्लानो दहाय नुलांना थायो 3थायावनो लासआ 3था जानोसै 6-7 मिनिटल'सै सान्दुंआ जा मोदानथारदों माथो नै बास स्टेन्डनि दुर्गा फुजा मुथि लाबोबाय मैयानो लाबोदों माबाया सोरां 12था ना बेसेबां लाबाथाय आं मिथिया फट' हगारनाय नुदोंमोन आं बेखौहाय 11:30 ना 12थायाव हगारदोंमोन आरो नै मोजां बानायदों दिनै मेलायानो माबोरै जागोनथाय मिथिया नोंखौ दहाय मानसिया बासआ दंना गैला जों मोनसे खारोमोनब्रा खयथायाव खारोथाय खिन्थु मोनानानैसो फैयोना दहायनो खारनाय खोमा मिथिया थांहैदो बे थांगोना थाङाथाय आं मिथिया थांगोनब्रा माल लानायसो बियो थाङोब्रा ओमफ्राय बेबा बङाइगाव थाङोना थाङाबा मा थाङा जानांगौ गुवाहाटिसो थांगोन बे डाइरेक्ट बालाजि ना माथो बेलाय नुबोआसै आङो बालाजि बालाजिबा थांगोनदां टिकेट काउन्टाराव दानांगोन ना दानाङाथाय
दानावा जायो नामा नङा दाननाङाबो होनलाबायो अने बाथौ सिथारैनो दङ हा खासि ओइ जाम्बा द्राइभारानो गैया अबाव फाग्लानि सिथारै खालामबायनांगौ जाखो हा फाद र' सोङाबा बेनो गसाइगावनि बास स्टेन्डआ टिकेट काउन्टार आरो बेयावहाय टिकेट होयो थांगोन ना थाङाथाय बा आंना गैला दाना टिकेटानो बङाइगाव थांनाय बास दंबावो नङा बङाइगाव थांनाय औ बिन्दा टिकेट हर दे मोनसे हा टिकेट हरदो ए सिट गैला थादो होमबा दं नागिरदों दङालाय सिट दं ना टिकेट होलांदो बेखौ दा होलांदो थांसै सिदा नागिरनानै जिरायबा सिगाङावसो जिरायनोसै ए दे जिरायदो होनबा मानसि दं ना मा दं बेबा जिनिस दंमोन हा सि दंबालाय होनबा मानसि दं बियो जाम्बा सि होनानै दोनो मानसि गोनांबा नै बासा बेनो बालाजिनो नुबावाखै दा नोंखौ मिथिया मोदानजोबनाय A few moments later. बिमाया आंना ना हरदों बिमा गोदैया आंना एवना जानोसै गोथावनो ना सनालि जायो सनालिया दहायो बैयाव गोग्लैनानै गुस्थियानो दोला जादों बेसेरा बल होसै बल नागिरनो थांनाया खुग्लुबफैदोंनो आरो नुसनाखै लोगोफोर आरोबाव हांसो बेदर लाबोलायबाय आरो नै सानावसो दहाय हांसो बेदर जाखादों आरो बोरायमोना लाबोलायबाय नै हांसो बेदर जाबावनोसैलायनो आरोबाव हांसो बेदर सानावबो मोनायावबो हांसो बेदर आरो नाबो दंमोन दहायसो आं नोंसोरनो देखायदोंमोन ना आइ हरदों होनदोंमोन आङो बेखौ जाथ'ला आरो एवथ्रमनानै दोननोसै गाबोन जासिगोन दे होमबा संग्रोनोसै आङो साराया मोननैबो खोमा गैला ओमफ्राय संनो मोजां जायो फाथ्लानो इयावहाय बेनि थाखायनो संबाय आङो बेयावनो थाब जानायनि बरियासो जाखाबाय आरो नै लोगोफोर हांसो बेदरा गोथाव